नेगासिनो आरो दाहाय माने गारिया दा गारि मोनथ'वाखै गारिया फैगासिनो आरो ना फुरा तुरुलाप होननाय बायदि जाबाय आरो दा तुरुलाप दा नोंथांमोना नुगोन बैसागो एलबाम गारि नेगासिनो जोङो बे नामा टार्निं सकआव नोंथांमोन हेल' गाइस जों गारियाव गाखोबाय गारि नेनाया yes बिथिं दोङो बिनानाव सासे एक्ट्रिस आंनि जिरायनाय जाबाय एक्टर उनाव थांबाय हानाबो नै बिजों सामब्रामा बेनो गारि ड्राइभार सलायनो खिथानो मिटाखो बेनि मिटियाव थांगासिनो बै गारियाबो जोंनि दै सिगांनियाबो आरो दंबावो सिगाङाव दंबायो उनाव दंबायो आरो हारा खैखान लादोंमोन जों सारा गंथाम सिगाङाव मोनहैबाय गाइस फाइनालि जों सफैबाय आरोना खैरानि रायन' बारनानि खैरानि होननाय जायगायाव लकेसना जोंनिया जाबाय फाइनालि बेयाव जोङो दाहाय थिग रेडि जागासिनो आरो मानसिफ्रा रेडि लकेसनाव पुरा ओंखारगासिनो नोंथांमोना टेनसन खालामनाङा लकेसनफोरखौ आं सब देखायजोबगोन आरोना बास बुंदों सिदा माबाया बड'लेण्ड रायजोनि दे बैसागोनि माबाया आरो टाइटेला बड'लेण्ड रायजोनि मेकअप आर्टिस्टआबो सानै जोंना मा देरबाय माथो होनबा देरबाय गोदोरखायानो जादोबा गोदोरखायासो जाखादों आं सानदों मा फिसासो जाखादों आं सानदों नालाय नुगोन बारा टेनसन लाना टेनसन दालाखा एक्टरफोरनिया मेकआपआ बारा खाथियाव लामा लाजि आङो मानो एब्र'ल नुवा एब्र'ल जागासिनो बड'लेण्ड रायजोनि बैसागो माने फैनो थांगासिनो दङ ओंखायनो बयखौबो खावलायदो जाहाथे अनलायनानै गावनि होननानै बयबो चेनेल नायो आंनि फार्स्ट बियो माने चेनेल जागोन ओमफ्राय टाइटेल सङा जागोन बड'लेण्ड रायजोनि बेखौ मिजिं थोबाय सानबेसेयाव हगारगोन दिनै आरो गाबोननि गेजेराव सुदा जोबनायनि उनाव हमना ला सानब्रै अके नेना थादो होमबा फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन गाइस आंनि साबस्क्राइबारफोरा जोंना कल हरलाय मा सासे गथ' दंमोन दे आं बिनि नम्बर हरनि र' सना पारमानेन्ट डिसकासन नङालै फाइनाल डिसिसन देग्लायनि बैसाग सना पारमानेन्ट डिसकासन नङालै फाइनाल डिसिसन देग्लायनि बैसाग बोथोरा sampai
खानसिलि Biangnya sana sih. जागासिनो मानसिफ्रा फुरा Biangnya ada. orderan होखाबाय Udah tuh sampai before, apa? Menjadi ini kita berdua last tau, last ya. Ayo. deh जा जागासिनो नै फै जोबथाव नै गेम बाजी डेन्जर जाखादो नि वाह दा इन्ट्रेस्टिं नाखादो जानायखो Udah. गोथाव मोनदों ना मोनाखै गेमखौ Udah. Kalau pulang apa? Banyak apa? चालिया नुखायो केमेराया Ang iri saja kalau. Ini beda aja kamu. ओइ लोगोआबो चालिया दां उननियाबो सुषमा नोंनि लोगो उननि लोगोआबो चालिया दां Sini, ang namanya syuting dulu.